संसार बे आंनि हौवा बोराय लायनि हौवा बोराय लाबाय दाना फस्थायनांबायसो गोदोनि हौवा गोरलै बैसो गोरलै बेखौ लानानै साबसिनमोन आं माथो गोसोमोन आंखौ बे फाग्लाखौबो जाहोनो हानाय नङा होननानै आंहा नागारगारबाय फसायनांबाय आंहा हरै मालाय खामानि मोननानै गोसोबादि ज' संसार जागासिनो आंहा बे बोराय हौवाजों खस्थ' खालामनांगासिनो र' साननैसो उनावसो ब्लडसो खारलांसै आं थाबाय थाया आं बे फाग्लानाव बे फिसाजोनि थाखायसो आं थानाया नङाबा बे बोरायखौ सोरांग्रोमोना जौखौ लोंलायबाय मा जौ लोंनायालाय सान मोना बेलाय फाग्लि लाजिया नोङो सानफ्रामबो जौजों गोजोमनानै थानो सोरखौ लाजिनो फाग्लि नै एम्फा बोरायखौ नै लाजिगोना नोमाया जोंखाजोंसो खारलांजागोनबो थोद डायलग होबाय थानाङा ओंखामफ्रा संनानै दोनखा आंहा बेरायहैनोसै नै नोंसोर सामफ्रामबो सङै खावै जाबाय थानांगौ जाखादों नै नोमाया थांखियो आरो सोर सेंग्राजों लाइन मारिहैबाय थादों खोनागासिनोसो आङो र' बे सेंग्राखौ मिथिग्रोथोंल' आं न'आव थांनानै दोखो रायहैगोन आं बिमाखौ सिनायाखै साला बोराय हौवा लानायनि खाफालानो दाखुरिखा ओइ बिमा ओंखाम ओंख्रि संदोंना सङाखै नोंलाय संबाय ना सङाखै हाबाब बेरे फुंजानि लोंलायबायसो नोङो फाग्ला बोराय ओंखामसो नोङो मावा दाङा हनै बे बाल्थिङाव माइरं दङ बे माइरंखौ फुस्लाबायनानै जाहैथां मिन्थिबाय हाब बेबायदि लोंबाय थानानै मानसिनि देहाया मोजां जायो देहाखौ सानो नोङो नै जाम्बा बोराय खनसे लोंनायनोबा टेस्ट नायफै आं बे जौखौ मानो लोङो नों मिथिगौ दुखु दाहाफोरखौ बावगारनोसो आं बे जौखौ लोङो मिथिबाय बहानि बबाव थांनायनि दुखु जाबाय थालायखो नोंहालाय मानि मा दुखु बिदि लोंनायजोंनो संसारखौ जालांसै नोङो गावबागाव सिरि था नोंनि थाखायनो हबैजों थां हौवा बोराय लाग्रा हबैजों थां हौवा बोराय लाग्रा खालि बोराय हौवा लाग्राल' ओरैनो आंनि हौवाया बोरायमार नामा औ नंगौ आंनि हौवाया बोरायमार बोराय नोंखौ लानानै आंहा बिराद जारला जाबाय गोदो सिख्लायावनो बैसो गोरलै हौवा दंखायोमोन आंहा नोंखौ लानानै बिराद जारला जाबाय आंहा जोबबाय आंहा बेखौ दा मोनायाव लोंनोसै आं संसार बे आंनि हौवा बोराय लानायनि ओंखामा संहैदो दे आं संनो हाला आं उन्दुनोसै मिजिं नों आंखौ मानो दाबो हाबा खालामा होद जाम्बि हाबाखौ खालामबानो खालामहाय नामा हाबा खालामनायनि उनाव जों सानैजों थागोन संसार जागोन संसार जाखांनायनि उनाव
नोङो गाननाय जोमनाय बायदिसिना नांगौआनो मा जाबावगोन ओरैनोबा दानि हिनजावफोरनिया नांगौआनो जोबा आंनो जेबो नाङा ना जेबो नाङा बेबादिनो होनफ्लाखायो दानि जुगनि सिख्लाफोरा हाबानि उनाव ओमफ्राय नांगौआनो जोबला र'जान बिलाइ आं लांगोन ना माखौ जिंगासिदों नोंलाय खामानियाव खारगासिनो आङो नै एबाराव साख्रिया जाब्लानो सिन्था गैला आरो साख्रि गैयाबा नोंसि नोमाया नोंखौ आं नुहुरनाय नङाना ओंखायनो आङो बेबायदि खारलु खारला लानो गोसो गैया आराम नायफैलायनानैसो लागोन नोंखौ मिथिबाय ओमफ्राय नोंनि आइया आंखौ गनायाबालाय आंखौ बिहामजो गनायाबा मानो गनाया जानांगौ जाखो आंनि बिहामजा मावनो दांनो गोरों संनो खावनो गोरों बिहाव बिखुनजोखौ सिबिनानै जानो गोरोंबानो जाथारो लाबो आफा लाबोल' नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव ला आफा दानि बिहामजोफोरखौ आदैयाव जोनाय जोनाय आखल आखु नायनानैसो लाबोनांगौ जानला मोनला लाबोबा उनाव फसायगोन बिमाखौ खस्थ' होनो दासानखा नोङो थोदाय माखौ जिंगासिबाय थायोब्रा नोंलाय नों नोंहामजो जागोनखौ जेबो जिंगासिनाङालै आयो मिथिबाय नोंहा नोंहामजोआ माइनावखा जेबो जिंगासिनाङा नोङो संनाय खावनाय गासिबाव बाखा बाखाखा नोंलाय मा जिंगासिदों आयो नोंहामजो जागोनखौ बेल' नङा सबायजों साम'जों अनलाजों दाउजोंखौबो ए टु जेड हाजोबखायो आयो हाब आफा बिदिबाथ' हामथारबाय आंहा खाफालानो खाफाल साननानै लासिगोन आं गावखौनो ओमफ्राय बिहामजो जागोना बहानिथो आफा माबालै आयै नों सिनायगोना सिनायाथाय बे बेसरगावनि जायब्रेंनि फिसाजो सासेल'खा रावबो गैया जायब्रें आयौ बे जौ फाग्लिनि फिसाजोआसो फिसाजोआबो बिमा बायदि जायाथ' जौ फाग्लिनो ओरैनो सामफ्रामबो जौ लोङै लोङै न'खराव दावराव दावसि खालामबाय थायोनो बियो बे बहारानो मोजां नोंथारानो फिसाजोआबो बिमा बायदिसो जाखाथारगोन बियो नाङाहाय नाङा आफा बेबायदि न'खरनि फिसाजोखौ थै बायलै दाना मा जाबावनांगौलै नङा बिमानो लायाखै बिफानसो लादोंनो मानसिया आं गामिनि मानसिफोरनाव सोंदोंना बिफाया ओरैबायदि मोजांनो माने गामिनि मानसिफोरजों बिराद मोजां गोरोबोनो बिमायासो गाज्रि जानो हागौ आयो बिफायाथ' नङाना आरो बिफानसो लादोंनो मोजां जाखागोन नोंना नोंहामजोआ जिंगासि नाङा आंहा हले खोनानाय लोगो लोगो गिनायसो मोनथारबायहाय आफा बिखुनजोखौ नाख्रेबनानै जाग्राल' जाथोंसै आंना बिहामजोआ नङा बिदि जाया जोंहा सानैजों गोसो गोरोबलायनानै मिलायलायनानैसो लालायखानाय नोंना नोंहामजोआ माइनावथारलै आयै ओरैबादि नायनो समायना महराव जेरै बेबादिनो आखल आखुबो बुंनाङा दे आफा नोंनि साननाय बायदिनो जाथोंसै नोंनि बुंनायफ्रा उनाव उल्थाल' दा जाथों नङाबा बिमाजों साबदारियाव हमना बोखोजागोन थोदाय जेबो जिंगासिनालै नोङो नोंना नोंहामजोआ नों साननाय बायदिनो जाखागोन र' आं साननैसो थानानै बिसि न'आव थांनानै रायलायनानै लाबोखानोसै नोंखौ बेसिबां खामानि मावहोबाय थानो ब्रायो आं नायनानै थानो हायाना नोंनि खामानि मावनायखौ नै बिमा नों जौ लोंनायखौ गारदोलै नों बेबायदि जौ आग्लि जानानै जौ लोंबाय थायोबा जोंनि न'खरा बोरै सोलिलांनोब्रा दा लोंसैलै बिमा मिथिबाय आंहाबो मान सनमान थाङो नों जौ फाग्लिनि थाखायनो आंहा लामा ससेखौनो बेरायनो हाला ए नोंहाल' बुजादों आंहा बुजायाखै आंनि बुजानायखौबो खर' नाङाखै आंहा बुजादोंहाय बेसे मानसिफोरजों बेसे लामा ससे ओंखारबानो मानसिफोरजों हौवा बोरायलाग्रा होनजायो आंसो मिथिगौ बेसेबां बखिजायो नों माबायदि बखिजायो आं बेनिफ्राय बांसिन बखिजायो जौ लोंनायखौसो दाय होदोंना हाब जोंहालाय सानैजों बै समाव नायलायनानै गोसो गोरोबलायनानै लाबाय हा मालायफोर हाजे बाजे बुंलाबायनायखौलाय नों बिमाया मानो गोसोआव लानांगौ मानसिफ्रा मा होनो मा होना मोजांखौ नायनो सुखुखाया बेफोरखौ खर' दासा आं मोनथिदोंमोनखाय नोंनि बैसोखौ हाबा जाखानानैसो मिन्थिदों आङो नोंनि बैसोखौ आंनि बैसोनिख्रुइ खावसे बारा आं खायसे थादोंहाय नोंजों आंनि जायगायाव बेलेग मोनबा मा लांखायावनो ब्लडसो खालामजासिगौमोन नोङो लाजि गैयि हौवा
बिनायखौबो होनो हाबावासो नोङो आरो आंनि जौ लोंनायखौ नांजाबाय थादों नै गारगोन जौखौ थांबावसैसो नै आङो दसे थाबावनानै जायब्रेंसो आङो जायब्रेंसो गियाबो रावखौबो लाजियाबो आङो नै गाबोन समफोरनो साख्रियाल हौवा मोनबा फिसाजोखौ ब्लद हरनोसै आङो बिजामादैजोंसो जागोन आं नोंथ' फिनो हाखाला खथ' फैसा थाखानि थाखायनो टेनसनजोंनो मा खालामनो मा मानो जालाबायो आङो मानि थाखायसो जौखौ लोङो बिनि थाखायसो लोङो दा आंलाय हाब बिमा जोंनि बिजामादै जागोनखौ दाबो मिथिया नामा नों बिमा बेब्रा बे जोंनि मा होनो बे उर्मिलानि फिसालायानो जोंनि बिजामादै जागोन बिमा मिथिबाय हो उर्मिला आयै आं बेखौ खोनानानै सिगां मानो हाखराव थैयाखै जोंहानि धोन सम्पथिखौ नुनानै लब जादों र' बेखौ नागारा आङो हाब मा जालायखो बिनालाय खालि रागाल' हखांबायला आङो आयौ नै आदै बहाय थांनो मादै मानि दाख्लै आं साख्रि मोनबायना एसे पार्टि दङ लोगोफोरजों आयौ नों साख्रि मोनबाय मा साख्रि आदै सना खामान्ड' मादै खामान्ड' दाख्लै खामान्ड' साख्रि मोनबाय आङो खामान्ड' आदै आंबो थांगोनहाय दा जौ लोंनो दे मादै दा फैदो आंहा लेट जासिगोन आयै बेखौसो बिजामादै फथायनांसिगोन गामिनिबाबो जेबो नङाहाय बेनोसो थाङै थाङै लोंहैबाय थानो हागोन जाहैबाय थानो हागोन आंहालाय खाथिनिखौनो बिजामादै नागिरग्राखा हेल' मिजिं मा खालामदों नोंलाय थै ओरैनो दङ ओरैनो न' खाथियावनो थालाबायदां बारि नायलाबायदां ओमफ्राय नै आइया आंखौ रायदोंमोन मानो आंखौ नोंनो हरानोहाय बायदिसिनासो बक्सबाय थादों आंखौ थो जाम्बि बे बिमा बुरैखौनो गियो नामा आरो बिनि सायाव जौ फाग्लिबाव जेबो जिंगादासि नोङो आङो बे साननैसोआवनो नोंनि नोमानो जौ गोरान गंब्रैसो लांनानै मोजां फुस्लायहैगोन बेनि उनावनो नोंखौ आंनो जासिगोन जेबो जिंगासि नङा बे नोमा जौ फाग्लिखौ थै आं दं थै नोंनाबाथाय खालि डायलगल' होयो बहानि दोद जाम्बि डायलगनि खोथा नङालै आं सैथो बाथ्राखौनो बुंदों नों जेबो जिंगासि नाङा नोमानि रागाखौ नों मालाबाबो रागा दासान मिन्थिबाय नै आंखौ नांगौबा साख्रि नागिरखादोसो आइया साख्रि थाबानो हरगोन होनखादों नै जाखांलायबाय दा बेना फाग्लानो साख्रिया लानो होनबा मोन नामा गोदाव सोरावनो जोंलाय आरो बेखारबावसो साख्रिखौनो सेक्रिफाइस खालामबावा मालाय मेला सेक्रिफाइस खालामग्रा मानसिफ्रानो दासिमबो मोनाखै जाम्बिलै आंबो दासो जागायहांदोंब्रा मोनगोन लासैनो आंबो नाजागोन ना खस्थ'नि फिथाइया गोदै बेखौ मिथिखाया नोङो एसे धैर्यथ' हम थैद नोंनि बिमाया खराथारलै रागा जोंबा ब्लडसो लानानै खारगोनदालै आंना आं मिन्थिया फैसा होनानै लालाबायनो हाया नामा साख्रिखौ माथो मेरला मानसियानो फैसा होनानैसो लागासिनो ओमफ्राय फैसा होनानै साख्रि लानो फैसा दंजायोखाय होमबालाय नों हरदो गोदाव सोराव बुंलाबायलै नोङो र' नेथ' गासिबो जाजोबगोन जिंगासि नाङा नोंखौलाय आंनि अनगा सोरनोथो अननो हानांगौ नोंसिनि नोमायालाय हरना लाथोंलाय जोंनांगौबा आलदासैलाय आंनाबो मिजिंसो आं मिजिं जालामाला नङा बेफोरखौ आं जेबो मिन्थिया जिखुनु जाया साख्रि मोनाब्ला आंनाव फन दा हरखासै नोङो आया ओइ फाग्लि आया फनखौ दानबावबायलै दरमासथिनि माबायदि बिमाब्रा बेलाय बेखौ मालाबा जिउआवनो मुलि होनानै दोसो फोथैगारगोनलै आंना जिखुनु जोबाबो बाराखौबा मोजां नङाबालाय माथो नांगौब्रा
Darmas tinit bro. बे उर्मिलाखौ आङो दिनै दोखो हमनानै बुगोन आंनि फिसाजोखौ बरायनो नागिरग्राबो साला र' नोंखौ थांगौ नोम्बैया नै थांगौ आंनि फिसाजोखौ बरायनो नागिरग्रा सालाबो फैसा थाखा नुनायखाय बेखौ माब्लाबाबो जाहोआ आं फैसा थाखा नुनायखौ बरायनो नागिरदों बियो नै खिया बरायफै उर्मिला ओंखारबो माम्बार सम्पति लबिया आंनि फिसाजोखौ बरायनानै लानो नागिरग्रा नोङो ओंखारबो माम्बार ओंखारबो अबाव थाखुमादों नों गवा दिनै नों गवा सोर फैलायखो बाल दावराव दावसिलाय नै उर्मिला बिहामजो बरायग्रा आयु माथो जायब्रों फाग्लिसोलाय मा फाग्लि बिहामजो बरायलाबायग्रा जाखो आहालाय मा बरायाखै नोंलाय फाग्लि आंनि फिसाजो ददेरेखौ नों सालाया खावैबाय थानो नागिरो नों सालाखौ मोजाङै बुजायबा बुजाय नङाब्ला गामिनि रायजो राजाफोरखौ लेंनानै दोखो बुहोगोन आं आइ जायब्रें आंनि न'आव फैनानै जानला मोनला दाबुं नोङो थाव सोबानानै गांला फुथु जागोन आंजों सोबानो आयौ आंखौसो दमलायबावबाय नोङो र' दोनथ'ना बेखौ र' फै सोबानो सोबा दासो मोनदों नों सालि उर्मिलानि रागाखौ सिनायाखै बियो एबाराव नोंनि फिसाजोखौ आं लायनांला नोंनो आंनि न'आव फैनानै दल्ला दोनफै नङाबा जारला दं आंजों दे जागोन दे आब' जागोन दे जागोन दे आब' जागोन दे थाथ'दो आब' आं नोंनोनो आंनि फिसाजोखौ होफैथारनोसै गाबोन समफोरनो थादो आब' थादो आइदै जि गोसा सोबादों फाग्लिया